दिनैनि गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। अरुणोदय 0 स्किमनि मोनसे बिग आपडेट जोङो सावरायगोन। अरुणोदय 3.0 नि सोनो लागा 8,000 रां बेयो बारायनायनि मोनसे आपडेट फैदों आरो रां सोनायनि डेटनि सायावबो मोनसे बिग आपडेट सोलाय सोल' जों जानायखौ नुनो मोनदों। जों बेनि बागै सावरायगोन आरो जाय बिथांमोना बिध पेन्सन न'खरनि बा बिध पेन्सननि बेनिफिसारि बिधवा पेन्सननि बेनिफिसारि नोंथांमोननि थाखायबो मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांमोननि बे बिध पेन्सन बिधवा पेन्सननि जि नोंथाङा गभर्नमेन्टनिफ्राय रां मोनो बेखौ आसाम गभर्नमेन्टआ बारायनानै होबाय। बेसेबां बारायखो जोङो बेनि गोनां आपडेटफोरखौ जोङो नायगोन आरो जाय बिथांमोना अरुणोदय 3.0 आव एप्लाइ खालामनानै रां मोननो थांगासिनो दं नोंथांमोननि थाखाय जोबोद मोजां खौरांबाव बेखौ नैबे भिडिअनि जोहै होगोन। आरो बे अरुणोदय 3.0 नि रां हाबनायनि सिस्टेमनि बागैबो जोङो सावरायबावगोन, मानो होनब्ला गोबाङानो रोखायै मिथिजोबाखै। बेफोर गासैबो आपडेटखौ दिनैनि नैबे भिडिअनि जोहै जोङो नायगोन। जुदि नोंथाङा भिडिअखौ नायनानै मोजां मोनो जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां जुदि नोंथाङा बर' रावै मिथिबाय थानो सानदों, चेनेलाव जुदि गोदान फैदों चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया गिबियावनो नैबे अरुणोदय 3.0 नि गभर्नमेन्टआ मोनसे बिग आपडेट फोसावनानै होदों। मानो होनोब्ला अरुणोदयनि रां सोनाया 20 फेब्रुवारियावमोन। नोंथांमोना बयबो मिथिखायो। आङो बेनि आपडेटखौ नोंथांमोननो भिडिअनि जोहै होखाबोबाय दंमोन। 20 फेब्रुवारि खालि अरुणोदयनि 8,000 नोंथांमोना रां मोननो गोनांमोन, नाथाय बे डेटखौ सोलाय सोल' खालामनानै होदों आरो नैबे 8,000 एमाउन्टखौबो सोलाय सोल' खालामनानै होदों। जानो हागौ नोंथांमोना मिथिखाबाय बे मानि थाखाय सोलायदों। नोंथांमोननो दा आं खोन्थागोन डेटखौ मानि थाखाय सोलायदों बेखौ CMआनो रोखा खालामदों। गासैबो जोङो डिटेल्सखौ नायगोन। दानिया जाय बिथांमोना मिथियाखै नोंथांमोना माब्ला मोनगोन नैबे 3.0 नि जानुवारि फेब्रुवारि मार्च एप्रिलनि मास मोनब्रैनि नोंथांमोना माबे डेट खालि गभर्नमेन्टआ नोंथांमोननो फाइनाल बे अरुणोदयनि रांखौ हरगोन बेखौ आं नोंथांमोननो खोन्थाहरनि। नोंथांमोना 10 मार्च खालिसो नोंथांमोना मोनगोन। फैबाय थानाय नैबे 10 मार्च खालिसो नोंथांमोना अरुणोदयनि रांखौ मोनगोन। 8,000 नङा, 9,000 रां 9,000 रां नोंथांमोननो अरुणोदय 3.0 नि जोहै नोंथांमोननो होगोन। 1,000 बारायनानै होबावदों गभर्नमेन्टआ। आं सिगांनो नोंथांमोननो भिडिअनि जोहै खोन्थाखांदोंमोन 8,000निख्रुइबो बांसिन गभर्नमेन्टआ नोंथांमोननो अरुणोदय 3.0 नि जोहै होगोन होननानै। फाइनेलि नोंथांमोना बे 9,000 रांखौ नोंथांमोना बेंक एकाउन्टआव मोननो हागोन होगोन होननानै बुंदों। नाथाय इलेक्सनाबो खाथिसै, जुदि बायसेन्सआव मडेल कड अफ कन्डाक्टआ जुदि नाङो नोंथांमोना मोनाबो जानो हागौ। नाथाय मार्चआव होनायनि बाथ्रा। नोंथांमोना नेबानो जाबाय अरुणोदय 3.0 नि रां मोनग्रा बेनिफिसारिफोरा। 20 তাৰিখে মই 8,000 টকা অৰুণোদয় দিম বুলি কৈছিলোঁ। 20 ফেব্ৰুৱাৰীত মই নিদিওঁ, 10 মাৰ্চত দিম, কিন্তু 8,000 টকাৰ জেগাত 9,000 টকা দিম। এইটো আপোনাৰ মানে 10 মাৰ্চত প্ৰত্যেকবাৰে অৰুণোদয় পায়। 20 ফেব্ৰুৱাৰীত যদি দি দিওঁ মহিলাসকলে আকৌ 10 মাৰ্চতো ভাবিব একো নাপাম। সেইকাৰণে একেলগে 10 মাৰ্চত দিম, 8,000 নিদিওঁ, 9,000 দিম। এইটো আপোনালোকে অলপ দি দিব বাইদেউসকলে, নহ'লে মোক এইটো সুধি আছিলে। दानिया नोंथाङा सम मोनबावबाय। जाय बिथांमोननिया DBTआ इनएक्टिभ जानानै दं, आदारजों बेंकजों लिंक जायाखैमोन, नोंथांमोना दानिया सम मोनबावबाय। सम थानायावनो नोंथांमोना रां मोननो थाखाय दानिया मा खालामनांगोन आं बेखौ खोन्थाहरबावनि। गोबांनियानो DBTआ इनएक्टिभ जानानै थायो KYCनि प्रब्लेमनि जाहोनाव। नोंथांमोना सम मोनबावबाय। दा नोंथांमोना बेंकआव थांनानै नोंथांनि DBTआ एक्टिभ दंना गैया नोंथाङा बेखौ चेक खालामहैनो हागोन। जुदि एक्टिभ गैया नोंथाङा सम थानायावनो
बे DBTखौ एक्टिभ खालामनानै लानो हागोन। बेखिनि खामानिखौ नोंथांमोना खालामबानो जाबाय। आदारजों जुदि नोंथांनि बेंकआ लिंक गैया, नोंथाङा थाबैनो सम मोननायावनो नोंथांमोना बेंकआव थांनानै बेखौ लिंक खालामनानै लाबानो जाबाय। आरो जाय बिथांमोना मबाइलजों नायनो रोंगो, नोंथांमोना DBTखौ एक्टिभ दंना गैया माइ आदार पर्टेलाव थांनानै नोंथांमोना चेक खालामनानै नायनो हायो। बेनि स्टेप बाय स्टेप भिडिअफोरखौ आं नोंथांमोननो सिगांनि भिडिअफोरावनो खिथाबोदों। बे भिडिअआव थांनानै नोंथाङा नायनानै आदारजों बेंकजों लिंक दंना गैया नोंथाङा बोरै चेक खालामो बेखौ नायनानै लाबानो जाबाय। दानिया जोङो मोनसे बिग आपडेट सावरायबावनि बिध' पेन्सन, बोराय पेन्सन जाय बिथांमोना मोनो 60 बोसोरनि सानि नोंथांमोना मास मोनसेयाव मोनोमोन नैबे 250 रां 250 रां नोंथांमोना नैबे 250 रांखौ नोंथांमोना मास मोनफ्रोमबो मोनोमोन। नाथाय आसाम गभर्नमेन्टनि गोदान बाजेटआव नोंथांमोना दा मोनसिगोन 400 रां। जोबोद मोजां खौरां। नोंथांमोना एबारनिफ्राय बे बिध' पेन्सन जाय बिथांमोना बेनिफिसारि बिध' पेन्सननि जोहै रां मोनो, नोंथांमोना नैबे 400 रांखौ एबारनिफ्राय मोनसिगोन। बेनि आपडेटखौबो आं नोंथांमोननो दा भिडिअनि जोहै होनानै होगोन। भिडिअआ एसे फास्ट जादों, गोनो गोथो जालांनोबो हागौ। बेनि थाखाय आं नोंथांमोननियाव निमाहा बिनाय थाबाय। दानिया जोङो नायगोन बिधवा पेन्सन। जोङो नायनि बिधवा पेन्सननि आपडेटखौबो आसामनि जाय बिथांमोना बिधवा पेन्सन मोनो, बिधवा पेन्सननि बेनिफिसारि नोंथांमोना मास मोनसेयाव 300 रांल' मोनोमोन। नोंथांनि बेंक एकाउन्टआव 300 रांल' मोनोमोन। नाथाय दा आसाम गभर्नमेन्टनि गोदान बाजेटनि जोहै नोंथांमोना मोनगोन 1250 रां। अरुनदयआ जेसेबां अरुनदयनि बेनिफिसारिफोरा जेसेबां मासाव मोनो, सेम नोंथांमोना 1250 रां जाय बिथांमोना बिधवा पेन्सननि बेनिफिसारि नोंथांमोना 1250 रां मोनसिगोन। दानिया नोंथाङा भिडिअनि जोहै नायबानो जाबाय। आङो बेनि आपडेटखौ नोंथांमोननो होनानै होनि। দুৰ্বল শ্ৰেণীৰ লোকসকলৰ প্ৰতি থকা আমাৰ দায়বদ্ধতা অনুসৰি ৰাষ্ট্ৰীয় সামাজিক সাহায্য আঁচনিৰ অধীনত থকা 8,06,170 গৰাকী হিতাধিকাৰীক লাভান্বিত কৰি বৃদ্ধ পেঞ্চন আঁচনিৰ অনুদানৰ পৰিমাণ 250 টকাৰ পৰা 400 টকা আৰু বিধৱা পেঞ্চন আঁচনিৰ অনুদানৰ পৰিমাণ 300 টকাৰ পৰা 1250 টকালৈ বৃদ্ধি কৰা হৈছে। ইয়াৰ উপৰি ৰাষ্ট্ৰীয় বৃদ্ধ পেঞ্চন আঁচনিৰ সমাহাৰত অনুদান আগবঢ়াই আমি শ্বহীদ কুশল কোঁৱৰ সাৰ্বজনীন বৃদ্ধ পেঞ্চন আঁচনিৰ অধীনত 11,49,137 গৰাকী হিতাধিকাৰীক সামৰি লৈছোঁ।